जों दिनै करबुक विधानसभानि अंगै जों कायसा प्रेस मिट खालायो बसकां 30 तारिखनि सिनि एडीसी एरिया न दिए जों स्ट्राइक बन दाखि जाग आबनो जों जतनो चीनी ताकुकताई बुकुक संनो जों कयो जे 30 तारिखनि बन 30 सेप्टेम्बर 2023 ओ बन सक्सेस खायनानि बागै जतनि फान जतनि चुबाचु फान बाक्सा खाथाय जाखे जों बुसकांगो याप्रि बाक्साके सेलायमानि बिसिंतै चीनी बुबाग्राबाय कबकजाक ओ बन आबनो जों सक्सेस खायनानि बागै जतनो जों कयो अमो बन जे 30 तारिखनि बन अमो ओंखाचिनि तिप्रासानि जे कोर दिमान ग्रेटा तिप्रालेन तयै सालचानि जे बन अमो फुंनि 6टानि सिमिन सारिकनि 6टा जरा जों बन्न खलायनाय अमो ओंखाचिनि जे अमो चीनी सानमानि दाबि दिमान अमनो ग्रेटा तिप्रालेन दिमान नतयै जों अमनो बन खलायका अबन सक्सेस खालायमानि परे निश्चय बुसकांगो चीनी दिमान नतयै वानसुनाय केंद्र सरकार कारण अमो तिप्रासारक जों चीनी 75 बछर लायै थांगै जों दाबो फानो चीनी अ दिमान जों मानिया जों सातक सितक उमानि माने विभिन्न भावे जों डिप्राइव अंजाक बनि कारणे जों तिनी चीनी तिप्रासा ताकुक रंनो चीनी तिप्रासा ताकुक बुकुक संनो जों कयनाय अमो बन ओंखा मसुरु तिप्रा मथानि बनया अमो ओंखा चीनी तिप्रासानि बन बुसकांगो अ बन जों बेलायखे चीनी अमो जों प्रेसार खायनाय चीनी सेंट्रल गवर्नमेंट जाते चीनी डिमांड नतयै बर वानसुकतों हनै ताई अरनि अमो कुनो तामहनाय और कुनो सेंटिमेंटल इश्यू जों दगलाक मनो जों जतनो कयनाय अ बन नतयै कायसानि कुनो जातिनि बिरुद्धे बा कुनो पार्टीनि बिरुद्धे बा कुनो व्यक्तिनि बिरुद्धे जों ता सालायदि कारण अमो ओंखाचिनि डिमांड ग्रेटा तिप्रालेन तैसे जों अ ग्रेटा तिप्रालेन डिमांड तैसे जों स्ट्राइक बा बन खायमानि अमनो तयै जों कुनो सेंटिमेंटल इश्यू कुनो चीनी नेतृत्वरक आ जागा तातलांथों हनै आं अमनो कयमुं कयो बेलायनो हामबाय जों तिनी और जत मानजाजाक चीनी बोमा बदल थेके शुरू खायै अकरा बदल यूथ बदल ताई चीनी जत अरनि नेतृत्व लीडरशिप जारा तंनायरक जतनो हामबाय जों तिनी खाबाक्सा थां फानबाक्सा खलायै बुसकांनि बन जों सक्सेस खायनायनि बागै जों जतनो आरो भाई मानजा फायलाकजाक जतनो हामबाय चीनी मीडिया ताकुकरनो चीनी खरांनो जतनि खुंजुरो बा जतनि मकलो चीनी जे सामनि न तलांनानि बागै नरनबो जों कयो जतनो हामबाय अब रैनो अरनो पाइका हामबाय।